बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सान थामहिनबा बर' थुनलाइ सानखौ क'क्राझारनि चन्द्रपारायाव थानाय बिनेश्वर ब्रह्म सोरदिङारि फरायसालिमायावबो गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंफुंदों। फरायसालिमा बर' थुनलाइयारि आफादनि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे हाबाफारियाव फुंबिलियाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय, आलारि बाथि सावनाय हाबाफारिफोरखौ मावफुङो बिनेश्वर ब्रह्म सोरदिङारि फरायसालिमा बर' थुनलाइयारि आफादनि लेङाइ आफादगिरि रैसुमै ब्रह्मआ। फुंबिलिनि हाबाफारिया जोबनायनि उनाव माखासे थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो मोनसे सावराय मेलबो खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो साहित्य एकाडेमि पद्मश्री डॉक्टर मंगल सिंह हाज'वारिजों लोगोसे गसाइगाव हिनजावसा गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि अनुरानी बसुमतारी मोनहा। बर' थुनलाइ जाजेननायनिफ्राय आंहा जोनोम जाबायमोन अबश्य बे खुंजेननायनिफ्रायनो जोङो दङ आरोखि। दा बै समावथ' खालि थुनलाइनि बाथ्रा सफैयोब्ला बे जोंनि जे बर' समाजाव बेले बेजे दंमोन बेफोरखौबो फोसाबनायनि थाखाय जायफोर फरायनाय स्कुल कलेजफ्राव बिसोरो बिराद माने गोसो जायोमोन आरो बे बर' थुनलाइ सोरजिखांनानै बयबो माने थुलुंगानाय मोनदोङो। आरो बै समावथ' जों जेबो खामानि मावनो रोङा, खालि गामिनि स्कुलफ्राबो सिन्थायनो माने हानजा गिदिङोमोन आरो 10 नभेम्बर फैबाथाय जोङो गथ' गथाय बयबो गामिनि लामाफ्राव 2-3 किल'मिटारसो हानजा गिदिङोमोन आरो ओमफ्राय हाइ स्कुलाव फरायनाय समाव आं क'क्राझार गार्लस हाइ स्कुलाव फरायदों। बेवहाय जोङो मोनसे इयारलि बोसोरसालि मेगाजिन दिहुननो नाजादोंमोन आरो बेवहाय बर' सेक्सनबो जोङो खुलिनो नाजादोंमोन आरो बे मेगाजिनाव। खिन्थु लिरनाया जमा जाबायमोनबाबो बेखौ जोङो प्रेसाव हरनो हायाखिसै बायदिसिना जाहोनाव, आरो स्कुलाबो भेन्सारमोन नालाय। आरो बिनि उनावथ' जोङो उनावहाय गावबागाव दाबसे दाबसे थांबाय आरो कलेजाव दाबसेयाव फरायहैबाय, उनावहाय साख्रि लाबाय, हाबा हुखा जाबाय। आरो बिनि गेजेरजोंबो जोङो बे थुनलाइजोंनो जेब्लाबो नांजाबनानै दङमोन आरोखि। आरो थुनलाइनि लोगो लोगो जोङो बे हारिमुआरि खामानिखौबो स्रें स्रें लांफायोमोन। आरो बिनि नेरसोना जाबाय जे क'क्राझारावहाय जोङो हाइ स्कुल आरो कलेजाव फरायनाय समावनो बे बिथराइ आफादजों आङो माने क्ल'सलि माने एकदम माने खाथिनिफ्राय नांजाबनायमोन आरो बे रावबो गैलिया दा बिथराइ आफाद जायफोर फसंदोंमोन आरो जायफोर बिजों नांथाबनानै दंमोन, आरो बिथराइ आफादानो गैलिया आरो बे बिथराइ आफादहाबो बे बर' थुनलाइ जौगानायाव गिदिर माने रल दं आरोखि, फाव दङ। दा आं सानो सानसे समाव बर' रावा गाजा गोमजा जागोन आरो दस्रा जोंनि ओजोंहाय दस्रा हारिनि गिदिर हारिनि रावफ्रा बिसोरो सानो जे बर' रावा जौगायोब्ला गावसिनि रावा एसे माने खमि जागोन ओरै होननानै। खोथाया बेबादि नङा। स्रें स्रें दस्रा मेजर लेंगुवेजआबो दावगागोन आरो जोंनि बर'नि रावाबो दावगागोन। आरो भबिष्यतआव जोङो बे ट्रेन्सलेसननि खामानिखौ लायोब्ला अनेक गिदिर खामानि मावनाय जागोन आरो जोंनि बे बर' रावनि आयदामिक लेखाबो बिजाबबो मेरला दङ। बेफोरखौ जुदि जोङो दस्रा रावाव ट्रेन्सलेट खालामोब्ला बियो जोङो माने बुहुमनि बे जिथु लिटारेरि वार्ल्ड बेवहाय जोङो गोग्गा जानो हागोन आरो बेफोरखौ दिन्थिनानै। दिनै मेदामखौ इन्जिनियारिं कलेजाव जिहेतु बर' थुनलाइ सान फालिनायाव हांख्रायनानै लाबोदों, मा बुंगोन बेनि सायाव? आंथ' माने गोमोदोंसो जे बेबायदि मोनसे माने टेकनिकेल इन्सटिटिउसन बियो, बिनि गथ'फ्रा दे फरायसाफ्रा दे एथ' गाजा गोमजायै बेबादि लिटारेरि फांसन खुंदोङो। आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि। थारमाने बिथांमोनहा खालि गावनि फरायनायखौल' लानानै बेस्थ' थायाखै,
जे बर'नि थाखाय बे मोनसे मावनांगौ आरो बर'नि जोंनि बे कर मोनसे माबा अनुस्थान बियो बर' थुनलाइ आफादा आरो बेखौ जे दिनै एथ' गाजा गोमजा खुंदोङो बे मोनसे एसपिरेसन बे मोनसे माने थुलुंगायारि खामानि आरो बेखौ बिथांमोनहा माने नाजाबाय थादों बोसोरे फालिबाय थादों आङो बेखौनो माने आबंलावरिनाव आर'ज गाबो बेनोसै दा गिबियावहाय नैबे हाबाफारिखौ खुंफुंनो सुबिदा आरो खाबु होनायनि थाखाय आं गिबियावनो जोंनि गोरायुं के ब्रह्म सारखौ आं गोजोन हामलायनाय जासिदों दा जोङो फुंनि दहाय 9 रिंगानिफ्रायनो जों बे हाबाफारिखौ जागायदों गिबियावहाय जोंहा फिरफिला बिर होनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जोंहा फिरफिला बिर होनाय हाबाफारिखौ जोंनिनो मानगोनां जोंनि थुनलाइयारि आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां रैसुमै ब्रह्म मेडामा बे हाबाफारिखौ मावफुंना होदों दा बेनि उनावहाय जोङो सिङावहाय नैबे सेमिनार हलावहाय जोङो थुनलाइयारि बादायलायनाय मोननै आयदा जों बेखौ खुंफुंदों गिबियावहाय जोङो मिथिखायै बुंनाय बादायलायनाय आरो नैथियावहाय जोङो लिरबिदां फरायनानै सोंलु सोरजिनायजों लोगोसे फिननाय लिरनाय बेखौ खुंदों आरो बिनि उनावहाय जोङो नैबेयावहाय माखासे मोसानाय एबा हारिमु दिन्थिनाय आयदा लादों आरो बिनि उनावहाय जों जोबथारनायावहाय नैबेयावहाय सावरायमेल बे हाबाफारिखौ जों लानाय जादों दा जोंहा जोंजों हांख्रायजानाय महरै जोंनिनो मानगोनां पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि मानगोनां गेदेमा सारा जोंजों बाहागो लाफैदों आरो लोगोसे बिथांजोंनो गसाइगावनिफ्राय जोंहा मानगोनां अनुरानि बसुमतारी मानगोनां मेडामाबो जोंजों बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि गासैबो हाबाफारिखौहाय साबसिनै साक्सेसफुल खालामफैदों आं बेखिनिखौनो बुंबाय